दा गोबां मानसिफोरनानो नाङा फाङा मानिबा जाहोनाव फैसा दानलांजाबाय थागासिनो दङ। मा लोगोफोर नोंथांनाबो फैसाया दानलांबाय थादों नामा? नङैनि एकाउन्टनिफ्राय फैसा लांजादों नामा? जुदि लांजादोंब्ला नोंथांमोना नैबे मोनसे बुस्थुखौ चेक खालामनानै लानाया मोजां लोगोफोर। दा आङो गोबां मानसिफोरनिखौनो बेबायदि फैसा लांजानाय माने खोनागासिनो दङ आरोखि ना। जुदि नोंथाङाबो लांजादोंब्ला नैबे बुस्थुखौ चेक खालामनानै नायदो। दा आं नै सासे मानसिनि मबाइलखौ चेक खालामनानै नायदों, मानि बिथाङाबो फैसा लांजागासिनो दं आरोखि ना। दा बिथाङा बिराद प्रब्लेमाव गोलैनानै दङ। आंथ' जेबोखौनो खालामाखै, मारै आंनि एकाउन्टनिफ्राय फैसा लांबाय थादों होननानै। दा नोंथांमोना ट्रेनजेक्सन, नोंथाङा मा एप्सखौ बांसिन ट्रेनजेक्सनाव बाहायो बे एप्सखौ खुलिनानै लानांगोन। जेरै फनपे, गुगोल पे, पेटिएम बिराद रोखोमनि ट्रेनजेक्सन एप्सफोर दङ। बे एप्सखौ नोंथाङा चेक खालामनानै लानांगोन। आं दा नै बिथांनाव फनपे एप्सखौ बिथाङा बांसिन बाहायो। दा आं फनपे एप्सखौ खुलिनानै नायनोसै बिनियाव। दा आङो फनपे एप्सखौ खुलिनानै नायबाय नै बिनियाव। ओमफ्राय जोङो नैबे बुस्थुआव थांनांगोन दे। नोंथांमोना नैबाहाय नुनो मोनदों, नै गोजौआव मोनसे प्रफाइलनि लग' नुनो मोनदों, प्रफाइल एन्ड पेमेन्ट। दा गाहायाव बोख्लायनानै नायनांगोन नै लोगोफोर। नोंथांमोना दा नैबे बुस्थुखौ नोजोर होनांगोन, पेमेन्ट मेनेजमेन्टखौ। दा नैबे अट' पे होननाय मोनसे अपसन दङ, बेयाव जोङो थुनानै नायनांगोन। अट' पेआव थुनाय लोगो लोगो नै नोंथाङा मा एप्सआव फैसा हरगासिनो दङ बेयो गासिबो श' जाजोब्बाय। जेरै नै बेयाव एम पकेट, बिथाङा एम पकेटआव लन लानाय। ओमफ्राय नै मेन फैसा दानलांबाय थानाया लोगोफोर नै नोंथांमोना नैबे सेकेन्डआव नुबाय, kwo एप्सखौ बियो डाउनलड खालामनानै साबसक्रिपसन खालामनानै लादों। बिनिखायनो बियो फैसा दानलांजाबाय थादों नङैनि नै लोगोफोर। आपकामिं पेमेन्ट अफ 199 डिउ बाय 15 डिसेम्बर। 15 डिसेम्बराव बियो बेखौ kwo एप्सनि बे अट' पेमेन्टखौ केन्सेल खालामाबा बियो 15 डिसेम्बरसिमाव बियो 199 ओरैनो लांजालायगौमोन लोगोफोर। नै बेयाव दा होनाय दंखायो नै अट' पे एमाउन्ट 199। दा आं बेखौ केन्सेल खालामनो थाखाय नै डिलाइट अपसनाव थुनांगोन। बेयाव जोङो जिखुनु मोनसे अपसनखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन। आं दा नैबे फार्स्टनि नैबे सेकेन्डनि अपसनखौ आङो सेलेक्ट खालामनानै लानोसै लोगोफोर। सेकेन्डनि अपसनखौ सेलेक्ट खालामनानै जोङो नैबे प्रसेसआव थुनानै होनांगोन डिलाइट अट' पे नै। दा डिलाइट अट' पेआव कनफार्म होनानै लानांगोन। कनफार्म होनानै जों बेयाव गावनि इउपिआइ फैसा ट्रेनजेक्सन खालामबा जे जोङो इउपिआइ पिन क'डखौ होनांगौ, जोङो बेखौ होनानै लानांगोन आरोखि ना केन्सेल खालामनो थाखाय। आं दा बेखौ आंनि इउपिआइ पिन क'डखौ होनानै लाबाय। नै अट' पेमेन्ट केन्सेल। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनखागोन अट' हेज बिन केन्सेल लोगोफोर। मानि आंनि अट' पे फैसा दानलांजाबाय थानाया केन्सेल जाबाय आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो फैसा दानलांजाबाय थायोब्ला नोंथांमोना बेखौ नोजोर होनांगोन लोगोफोर। जुदि फैसा दानलांजाबाय थायोब्ला नोंथांमोना बेबायदिनो आं जेरै खालामदों बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय। दा आं नै बिथांनिखौ आङो मोजाङै क्लियारै फैसा दाननायखौ आङो केन्सेल खालामनानै होबाय। दा नोंथांमोनाबो जुदि बेबायदि प्रब्लेमाव गोलैदोंब्ला बेबायदि चेक खालामनानै नायनानै लानो हागोन लोगोफोर।